बेलेग बेलेग हामबाय जत इलेक्ट्रॉनिक्स ते प्रिंट मीडिया ते सोशल मीडिया नि जत कक आवायनाय रखनो तिनी TISF नि बखा कंगै तिनी जे प्रेस कॉन्फ्रेंस खायमानैका बेलायखे नांगुक माने कायसा इम्पोर्टेंट इशू आबनो तयै कक सानाबागै जों मा फेलेमाने सिनि लगे TISF नि स्टेट कोऑर्डिनेटर साजरा देबरमा तंगो ते इंचार्ज तंगो TISF नि सेंट्रल इंचार्ज बरम पितर देबरमा ते आंनि जे डेविड मुरा सिंह TISF नि इंचार्ज तंगो तिनिनि जे प्रेस कॉन्फ्रेंस नि मेन कक थाइ रहुका मेन कक पिरजानाय कक आय खायजानाय हंका फाइनाय 28 तारिखो ते फाइनाय 30 तारिखो जों कायसा मुभमेन्ट कटर खायनानै थाङै तंगो TISF नि बखा गंगै तिनि अनो जों खमलंनि IS कॉन्फ्रेंस हलो जिनि स्टेट नि ते जत कॉलेज नि जिनि जे कन्वेनर इंचार्ज होनो तिनि जों कायसा मीटिंग आसुका मीटिंग पाइनाय अमन सिद्धांत अंका जे 28 तारिखो ते 30 तारिखो जों डेपुटेशन खालायनाय कायसा 28 तारिखो हंगाके पूरा त्रिपुरा स्टेट नि जत सब डिविजन नो पदेर पद सरकारी दप्तर सब डिविजन कायसा खालायनाय जों जिनि डेपुटेशन होनाय ते 30 तारिखो हंगाके शिक्षा भवन जों कायसा जिनि डेपुटेशन ते बाखाबासिनि कक बलाया फारमानि जिनि जे प्रोग्राम खायजानाय आबंखा कक बरक जिनि त्रिपुराहानि मेजर बरक रक कक साव त्रिपुराहानि निनि स्टेट लैंग्वेज बो स्वीकृत मोनजाक फियाबास नुगु कक बरकनो पदेर पर जागाबो अवहेला खायजाक माने सकलकजाक माने सेसरेबजाक माने सकमरनानि चेष्टा खायजाक माने जेमन एयारपोर्ट रक सारिया खायतनि जाक माने निका कक बरकनो डेभलपमेंट खायना निका कोनो उद्योग नाया ना बाम ना राम ताबो बामा मलबो जों कक बरकनो मुभमेन्ट खायमानि परेसे इलेक्टिव सब्जेक्ट हिसाबै कलेज जों मा पर 2012 मिसिनि निनि अब याको ताबो खानो ऑनर्स कोर्स चालू खायजागे यूनिवर्सिटी को कक बरक फोरोंजागो मात्र 50 टा सीट बरं नों पितर दाइन देबर मातंगो बस खलायनाय जों आफोरनो डेपुटेशन रखा 2014 ना 2014 जों डेपुटेशन रमा परेसे यूनिवर्सिटी नि वाइस चांसलर नि खाली रमा परेसे 50 टा नि 150 टा कोटा खायर जागो अमा हाइके पदेर पर जागानो सनो दाबाय जागो से कक बरक सिमिया जत जागन दाबाय जागो गे ताबो ती सानानि ल कय सकलगनानि स्टेप मार्क्स नाहार जागो ताबो तामुंखा कक बरकनो कोनो रकम CBSE बोर्ड चालू खायनानि बागै ताबो उद्योग नाजाक मानिला এই CBSE बोर्ड अर्थात CBSE माने तो इंग्लिश मीडियम 99.9% इंग्लिश मीडियम नि छात्र रक्से कक बरकनो बांला बाय मा सैसिनाय सैनानि नांसिनाय आहाय हिनै राज्य सरकार नि सबका साथ सबका विकास नि ट्राइबल वेलफेयर दफ्तर नि सबका साथ सबका विकास खालायनानै थाङै इंग्लिश मीडियम नि छात्र रक कक बरकनो CBSE बोर्ड बांला स्क्रिप्ट बाय मा सैनायनि जे फरमाना जारी खायजाक माने फरमाना जारी खायना बागै जे प्रस्ताव CBSE बोर्ड हरजाक माने आबनि तयै बेलायखे स्टेट नि हास्तेनि लुकुरक गार्जियन रक रोंस्रोंनाय रक छात्र रक बेलायखे खाव दुख नांलायजाक बेलायखे नमान लायजाक सिनि भबिष्यत तामंनाय इंटेलेक्चुअल बरक रक गोबां बरक सुनो रिक्वेस्ट थाइका TISF रकनो गोबां बरक साहरका जिनि म दायित्व तंगो अ दायित्व पालन खायना बागैनि जों এই যে नेकारजनक जे बरनि जे डिसिजन राज्य सरकारनि जे अ जे अनैतिक जे डिसिजन ति प्रसार न कक बरनो सकलगनानि जे डिसिजन अ डिसिजननि बिरुद्धे जों बसकांगो 28 तारिखो सारा राज्य बेपिनो हास्ते गोनांबिनो जों सब डिविजन वाइज जों डेपुटेशन होना थाङै तंगो ते 30 तारिखो जों शिक्षा भवनावबो जों डेपुटेशन होना थाङै तंगो ते आबनि लगे लगे जों मास सिग्नेचर कैंपेन अ जे बरनि जे प्रस्तावनि एगेन्स्ट मास सिग्नेचर कैंपेन बो जों खालायनानै थाङै तंगो अ मास सिग्नेचर कैंपेन आंखा खालायो 1 लाख निसे कम सिग्नेचर फाइगला 1 लाख सिग्नेचर चिनि होनाय ते आबनो तै जों गुवाहाटीनि रीजनल जे CBSE नि जे हेड ऑफिस रीजनल नॉर्थ ईस्ट नि जे हेड ऑफिस आरो जों दाक्तिनो आंदोलन खायनानि जे डिसिजन नाहारखा जों तिनि
तै 28 तारिख तै 30 तारिखआव जों डेपुटेसन ना थाङै थांगौ 28 तारिखआव सारा राज्योब्यापी खालायजानाय हास्टेक नाङै तै 30 तारिखआव शिक्षा भवनाव जों खालायजानाय इनका अ जे चिनि मुभमेन्ट अब टीआईएसएफ नि मुभमेन्ट या अम तिप्रासारनि कक बरकनो रक्षा खायनानि तिप्रासारनि जातिनो रक्षा खायनानि आन्दोलन अ आन्दोलनाव समस्त अंशनि जत बखागनि लुकुरकनि चुबामु जत बखागनि स्टूडेंट सोलोंनाय तै गार्जेन दंनि चुबामु तै सापर्ट जों माननानै नांगौ आं आसा खालायो खालायो बरक जतन खामजा बरक सापर्ट खालायनाय तै अ सापर्ट खालायनाय बदल के अ जे 28 तारिख तै 30 तारिख नि जे अ जे डेपुटेशनाव बरक लगेरना बागै कबकना बागै तै साख्लायना बागै आवायखायना बागैनो जों दिनै प्रेस कन्फारेन्सआव मा फायमानि इनके चिनि मेन एजेंडा अमनो तैनो चिनि नि जे प्रेस कन्फारेन्स तै गोबां कक सानानि गरै अमनो चिनि मेन इश्यू तिनि नि जे प्रेस कन्फारेन्स खायमानि इनका अंके आबनि लगे लगे ताबो नरक कोनो किछु कक साना तंके सङै मानो तै इंग्लिश बाय प्रेस ब्रीफिंग खायनाय चिनि बरम गुना पितर देबरमा इंचार्ज हामबाय।